Welcome back my YouTube channel Simang Brahma Blog. दिनैनि ब्लगानो जाहैदों 2025 आवहाय BTC एबा BTR बड'लेण्डआव सोर सरकार बानायगोन बिनि थाखाय कम्पिटिशन जागासिनो दङ। सोरबा होनो हाग्रामाया आंना 100% देरहाखागोन BPFआनो सरकार बानायगोन। ओरै होनो UPPLआ 100% जोंना देरहाखाबाय। दाख्लैनि मा होनो बाय इलेक्शनावनो देरहाखादों गोबां फारागथियाव। बाहाय जोङो 100% देरहाखाबाय। UPPLआ सरकार बानायखाबाय, सरकार बानायखागोन बायदि बायदि। ओजों फारसे BJPआ बुङो BJPआ टप मोस्ट मेजरिटि जानानै BTC BTR प्लास आसाम प्लास सेन्ट्रेल गभर्नमेन्ट मोनथाम इन्जिन जरायनानै पावारफुल बानायगोन आरो जों 100% देरहाखागोन। मोनफ्रोमबो बर'फोरनि गांनाय उखैनाय रायजो राजाफोरनि खामानिखौ जों मावफुंगोन। जों कंग्रेसआबो बुङो जों देरहाखाबाय, देरहायाब्लाबो जों ओरै ओरै खालायनानै आंनो जाहैगोन, कंग्रेसआनो जाहैगोन किं मेकार। किं मेकार मिन्स जुदि कंग्रेसआ सापर्ट खालायाब्ला गुबुन मोनसेबो पलिटिकेल पार्टिया BTC एबा BTR एरियायावहाय सरकार दानो हाया। दा साननांगौआ बेसो जाहैदों सोर लिडारा जोंनि थाखाय सरकार बानायोब्ला, सरकार बानायखाङोब्ला माबायदि मावगोन, सोर माबायदि जोंनि बड'लेण्ड BTR एरियाखौहाय दावगाहोनो हागोन। दा बेखौसो साननांगौ जायो। जोंनि रायजो राजाफ्रा बेस्राफ्रा गुलाय गुजाय मोनसे जायगायावनो मोनसे गामियावनो बा मोनसे जायगायावनो मोनथाम मोनब्रै हाबा जानानै रायजो राजाफ्रा ओरैसो थांनो ना ओरैसो थांनो बेबायदि जानायनि दगमगु जालायगासिनो दं आरो। जेरैहाय गोदो मोनसे सल'बाथा खिन्थादोंमोन आङो। बिदा फंबाय साब्रैनि राजानि फिसाज्लानि हाबा जादोंमोन गुबुन गुबुन जायगायावहाय। आरो सैमा बांग्राया ओंखाम उखैनानै सानदोंमोन आरो मा जेराव बेमपाथि दामदों हाब बेयावथ' हाबाखा दाम बारा बारा होनदों, बेयाव गोथाव गोथाव मोनजागोनलै होननानै ओरैनिफ्राय थांबाय बे खारलांबाय मोनसे जायगाजों। हजों सहैगौ माने हजों बेमपाथि दामनाया बन्द जाबाय आरो दस्राजों दामनायखौ खोनालायबाय आरो बेमबेरे बेमबेरे। हाब ओरै जोब्बायलै साला ओरै थांनोसै होननानै बिदिनो थांलायबाय। बिदिनो थांलाय फैलाय बेस्राया मोनब्रै जायगायावबो थाङालासिनो गेजेरावनो उखैनायजों मेंनायजों लोथो लोथो जानानै उन्दुहाबनानै थानांबाय। बेबायदिनो जागोन नामा जोंनि रायजो राजाफ्राबो? सोरनो भट होनो, सोरखौ सायख'नो? साफ्रोमबो लिडारनि खोथाया गोदै गोदै, साफ्रोमबो लिडारा गिदिर गिदिर मावनायनि खोथा होयो। दा मावगोन मावैयाथ' उननि खोथा जाहैबाय। जेरैहाय दा नुखाबाय दानि सोरखारा गिदिर गिदिर खोथा होनानै मावगोन होननानै मावनो हायाखै। सुइसाइड जानानै थैहैगोन आं होनलायलायनानै खोथा होनानै दाना एरखां सामफ्रामबो बयजोंबो बखिजायो। मिटिं दावथिं होन, रायजो राजानि सिगाङाव होन, इउटुबावनो होन, दा बिथांमोनहा बेबायदिनो बखिजायो। दा बेबायदिसो नेक्स्टआवबो जागोन नामा? जायनाखि मावगोन होनो मावनो हाया, खुगाजोंल' बुङो। प्रेक्टिकेल मावनाय आरो खुगाजों मावनायाव गोबां फारागथि थायो। आंथ' बिदिनो सानो मोनफ्रोमबो पार्टियानो मावनायनि खोथा होयो नाथाय मावनो हानाय नङा। माखासे पार्टिकुलार मानसिफोर दङ जायनाखि पार्टिकुलार MLA EMफ्रा गावनि एरियाखौ डेभेलप खालायो, मावो। बे बिथांमोना मालाबाबो इलेक्सनाव जेनाबो। जेरैहाय आं मोनसे एग्जाम्पल होनो सानो। जोंनि रबिराम नार्जारि सार जायनाखि क'क्राझार वेस्ट माबानि बियाबनि MLA। दा रबिराम सारा ओरैबायदि खामानि मावगासिनो दङ जोंनि BTRनि जायनाखि मिनिस्टार उर्खाव गोरा सार बिथांमोनाबो बेजों मावनो हायाखै। सासे MLAआ सासे मिनिस्टारनिफ्रायबो बांसिन खामानि मावगासिनो दङ। नोंथांमोना जुदि नंखाय नङोब्ला क'क्राझार वेस्ट एरियायाव थांनानै नाय। जेरै दतमा एरिया, सेरफांगुरि एरिया, ओरैहाय मा होनो फकिराग्राम एरिया, गोबां एरियायावहाय रबिराम सारा खामानि मावबाय आरो गोबां लामा बायदिसिना मावदों आरो मावगासिनो दङ। दा बेफोरबायदि जायनाखि मावो बे बिथाङा मालाबाबो भटआव इलेक्सनाव जेना। बिनि थाखायनो आं बुंनो सानो जोंनि जायनाखि
MCLA EM जानानै थांबाय बिथांमोना खनसे जानानै थांबाथाय खुनु सेकेन्ड टाइम देरहाया देरहायैनि खारना बेनो बिथांमोना खुगाजोंल' बुङो खामानिखौ मावा जुदि नोंथाङा खामानियानो मावनो होनो हायाब्ला अब्ला नोंथांखौ सोर लामा नायनो नेक्स्टआवथ' मोनखानाय नङा नोंथाङा जेबो मावनोनो होनो हाखायाब्ला नेक्स्टआव इलेक्सनाव सोर फाग्ला नोंनो भट होनो फालाय गैया बे खामानि गैया जेबो जाया बेबायदिसो जागोन ना जुदि नोंथाङा जुदि मोजां मावोब्ला खामानि मावोब्ला बयबो सापर्ट होयो मोजांखौ मोजां होनो गाज्रिखौ गाज्रि होनो बेखायनो सैथोआ जेब्लाबो नंगौ जेरैहाय बुङो मोदोमनाय बिबारखौ होखोमानो हाया आरो सैथोआ माब्लाबाबो थाखोमाया दा बेखायनो आंनि खावलायनाय जेनाखि फैगौ इलेक्सनावहाय जोंनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि केन्डिडेटखौ सायख' खुनु पार्टिजों खोथा गैया जायनाखि पार्टियाव थायालासिनो सोरखाराव थायालासिनो गावनि पावारजों गावनि रोंगौथिजों खामानि मावलाङो बे लिडारखौसो जोङो सायख'नांगौ बिनि थाखायनो आंनि रिकुवेस्ट साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बेफोरबायदि गिदिर लिडार बा मोजां लिडारखौ सायख'दो आरो फैगौ इलेक्सनाव देरहाहोनानै जोंनि फिउचारखौहाय ब्राइट खालायदो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार एन्ड साबस्क्राइब और लाइक खालाम गोजोननाय थाबाय थेंक इउ जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि जय